जिंदाबाद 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 राजू गांधी जिंदाबाद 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 राजू गांधी जिंदाबाद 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 राजू गांधी जिंदाबाद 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 सैयद गांधी जिंदाबाद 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 सानसेनि हाबाफारि हिसाबै जोंहा दिनै सराइबिल ब्लकनि सिङावहाय गोबांथार जोंहा बेबायदि मिटिं दावथिं जोंहा जानानै थांबाय आरो मेनलि जोंहा दिनै जयनिंनि हाबाफारि जोंहा मोननै दंमोन। मोनसेया जाहैबाय दावलिगुरि प्राइमारिनि सिङावहाय कदमगुरि गामियाव आरो दा जोंहा सराइबिल ब्लक अफिसावनो जोंहा टाउननि वार्ड नाम्बार 4निफ्राय मिलनपारा आरो पद्मबिलनि माखासे जोंनि इउपिपिएल दोलोनि निति आदर्श आरो दा बर्तमाननि जे प्रमद बर' सारनि खामानि दामानि बेफोरखौ मोजां मोननानै जोंहा गोबां बेंगलि आरो राजबंशी जनगोष्ठीनि जोंनाव फ्राय 100निबो बांसिन जोंनाव जयनिं जाफैदों आरो बे जयनिंखौ नुनानै जों बेखौनो बुंनो हायो जे सराइबिल समस्ति हिसाबै एबार जोङो इउपिपिएल दोलोआ हाइस्ट मार्जिनाव बिटिसिनि 40टा समस्तिनि गेजेराव जोंनि सराइबिलावनो जों सबसे बांसिनै भट मोननानै जोंनि केन्डिडेटआ देरहानो थांगासिनो दं। बे दिनैनि थारिखआव रोखा जाबाय। बिपिएफ दोलोनि राजखान्थि हिसाबै एबा बिपिएफना दिनै केन्डिडेट फोसावबाय बिजाथि हिसाबै बिसोरना जिहेतु सिटिं एमसिएलए दङ बावहाय सराइबिलाव बे हिसाबै सिटिं एमसिएलए हिसाबै बिसोरना फोसावबाय। जोंनिया दासिमबो फोसावथ'नाय जायाखै जोंना फोसावगोन हयथ' खुब सम्भब जोंना हाइकामान्डआ 15 आगस्टनि उनावनो फोसावनायनि दिन थारिखफोरखौ थि खालामदों खोमा होननानै जों एसे मिथिनो मोन्दों सोलोंनिफ्राय बेनो आरो रायजो राजानिफ्राय जोङो इउपिपिएल हिसाबै जेबायदि अनसायनाय मोन्दों बेखौ खुगाजों आं मा बुंनो नोंथांमोना रिपर्टार हिसाबै नोंथांमोनानो मिडिया सेल हिसाबै नोंथांमोनानो नुगासिनो दङ जे सानफ्रोमबो जोंनि इउपिपिएल दोलोआवहाय मोनफ्रोमबो समस्तिफोरावनो जेबायदि रायजो राजानि अनसायनाय मोन्दों जेबायदि जयनिं जागासिनो दं आरो इउपिपिएलआ दिनै सेप्तेम्बरनि जे बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनाव हारसिङैनो एबसलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन बेयो दिनैनि थारिखआव रोखा जाना थांगासिनो दं।